देनाय ओइ जे देख बन्द खालामदों नै महिलाफ्रा लामाया फुल जायिनि ओइ नै ओंखारजोब्बाय जोंना हिनजाव रायजोसो हाजो गुदियाव हेलौ मानगोना रायजो राजा आरो लोगो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों आरो दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा इउपिपिएल सरकार फैसेयावबो बा इउपिपिएल सरकार थासेयावबो जोंनि बर' रायजो राजाफोरनि गेजेराव दिनै लामानि खामानिया जाफुंनायनि अजद रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन दिनै बे जोंनि बर' रायजो राजाफोरनि लामायाव दिनैहाय जाफुंनायनि अजद फैनायनि सायाव दिनै जोंनि बर'नि माखासे आइजो महिलाफ्रा दिनै होबथानो गोनां जादों खामानि मावनायनि बेलायाव अब्ला रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन दिनै मोनसे जायगायाव लामाया साखाथि गावबागाव गामियाव दिनै बबेबा गामियाव मोजां बाला गारनानै सिसि ब्लक जाबनो थांखि लादों आरो लोगोसे जोंनि बर' रायजो राजाफोरनि लामायाव दिनैहाय बाला होनो हागारै दिनै हानि बालाखौ होनानै दिनै सिसि ब्लक जाबनो नागिरदों आरो बिनि बेलायावनो दिनै जुदि हानि बालायाव जुदि सिसि ब्लकखौ जाबोब्ला थारैनो बे लामाया मोजां जामारगोन ना दिनै इउपिपिएल सरकार थासेयावबो दिनै मानो जाफुंनायनि अजद फैनो गोनां जाखो दिनै माखासे महिलाफ्रा दिनै जमा ओंखारनानै बे सिसि ब्लक जाबनो नागिरनाय लामाखौ दिनै मानो होबथानो गोनां जाखो अब्ला रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन आंनि टपिकखौ आं गोलाव खालामाजासे जोंहा माखासे आइजोफोरनि जे होबथानाय जाफुंनायनि अजद लामानि बेलायाव स' नोंथांमोना बेखौ स्क्रिनाव नायनानै लाग्रो अब्ला नोंथांमोना आङो स्क्रिनाव होबाय स' नोंथांमोना जोबजासे नायग्रो नै निगाम खलानि हाजो गुदिनि लामाया खुनुरुखुम जाबाय ससेया बन्द जानानै दं ओइ नै र' लला ड्राइभारफ्रा जोंखौ मालिक फैबाय होननानै बुंदों नोंखायना नोंगौ नङाबा खिन्थु गैला आरो बे नै ट्रेक्टर ड्राइभारफ्राबो थगायदों जोंखौ दिनैसो पास हाबदों होननानै नंखायना नंगौथाय नै नायदो नै थगायग्राया खुगा खोबथेबाय थादों साला लाजिनांनानै आरो जिसिबि जिसिबि ड्राइभार ओइथा खाय मालिक ना हय ना नहय ओइथा ओइ एकजन स्कुटि দিয়ে আহিছে যে ओइथा खाय ओइ एकजन था खबर ना भाई थुना जाने ओइ मिन्थिजानो बिबो मिन्थिजानानै थगायखो ना माखोथाय सुमागै जे मोबाइলত ভিডিও করেছে না ওই যে ইউটিউবত দিম র ওই যে ভিডিও করে আছে আমি নাই ভাই সसे जायाखै लामाया खालफारबो नांगौ खालफारबो बन्द खालामसै लामाया जायाबा बन्द खालामसै जोंजों सापर्ट जानांगोन जोंजों सापर्ट थानांगोन थाराबो लामा बन्द खालामदों नै महिलाफ्रा लामाया फुल जायिनि ओइ नै ओंखारजोब्बाय जोंना हिनजाव रायजोसो हाजो गुदियाव नै ज' बन्द खालामजोबसै আজি কামটা বন্ধ করো ওই যে দেখ ওইখানে বালাটা ফাল দিছে আর ওই ফালে আমার বড় বস্তি গেলা বালাটা ফাল দিয়ে নাই ওই যে দেখ দেখতো বালাটা কি রকম ফেলাইছে ইমান ফাল বালা ফেলাইছে ওইখানে মিক্সার বালা ফেলাইয়া এমনি সিসি ব্লক দিছে যায়া আরাম খেমত ঘুমাইয়া থাকা আজি কাম করিবা নালাগে আর মালিক দিয়া গল্প করিলেহে সারাব খামথা কাম করিবা দিম गल्प करिबा ना फाइले नाय बालाया नायदो नै दैनि लाबोना होफैदों मालाय नायदो बालाया बैयो सिसि ब्लक जाबखांदों ना माखो नङा बेबायदि बाला गारबासो गोजोगोन ना ओमफ्राय बैथिं मिक्सारसो होदों बा हासो गारदों बबे बालाया अरनांगौ माबायाव
আর খরটা আপনি থাকিলি যা আপনি লগর ঘুমায়া থাক না ঘর বিলাসী করা তাহলে 이지가 알아 하나 비바지 사람만 우리 시스루가 봐 우리 말아서 그런데 층 앞에 군태야 가바이 아이 팔아시나키 아이 팔아시나 아이 팔아시나 아이 알라 아이 একজনও কাম করিবা না পাবো কিন্তু করিবা না তুমি কিন্তু আই কাম করিলে একদম মারিয়া দিম কিন্তু কাম করিবা না দিম अब्ला मानाव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थारैनो खोनाखाबाय आरो नुखाबाय दिनै इउपिपिएल सरकार थासेयावबो दिनै जाखांनायनि अजद दिनै माखासे जोंनि बर'नि आइजोफ्रा महिलाफ्रा दिनै होबथानो गोनां जादों बिनि बेलायाव नोंथांमोना मा बुजिनो मोनखो नोंथांमोना मा सानखो इउपिपिएल सरकारनि सायाव स' नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय थारैनो बे लामाया गोदान महरै लाखिनांगौ आरो गोदान बाला मोजां बाला गारनानै जाहाथे सिसि ब्लकखौ जाबहोयो अब्ला रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय